Hey everyone, welcome back to my channel. खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि बे मोनसे गोदान भिडिअ गासिखौबो आं गोसो गोरबोनिफ्राय फिन बरायथाबावबाय खेबसेबाव। ओमफ्राय जोंनि रेडि जागासिनो हाबायाव थांनो सासे मादैनि माने जोंनि खोजिनानो जाखायो, माने जोंनि गामिनि आरोना, माने आबैमोननि गामिनि। जोंबो बिराद एक्साइटेड बिनि हाबा जानो। मादैनि नामा मिनि होनो मादै नामखौ। दा मादैखौ लांगोन, अबाहाय लांगोन, ओमफ्राय माबायदि देलायदों हिन्जाव गोदाना, मा सोर जेनेबा जोंनि काजिन्सफोरखौ आङो देखायनो नाजागोन, माने नोंसोरनो शेयार खालामनो लुगैदों आङो। स' बे भिडिअजोंनो लोगोसे आं नोंसोरनो देखायलांगोन। ओमफ्राय आंजों सानै लोगो दङ, अबिताजों ओमफ्राय माबाजों सन्जनाजों, जों साथाम थांगोन। जों दा साथामजों रेडि जागासिनो। नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय, मोजां मोनोब्ला, इन्ट्रेस्ट मोनोब्ला। स' waiting without getting any further delay, let's get started with the video. Let's go. ओंखारलांसै जोंहा, बाय बाय। गुसु मोनथारदों। मिथिबाय। जोङो सफैबाय हाबायाव, ओमफ्राय मादै जागोन खोमा ना मादैनि हाबायाव। मादै कबिता मादै मिनिनि हाबायाव बेनो। ओमफ्राय मादैनि मुङा जाबाय मादै मिनि ना, मिनिखा। ओमफ्राय मादैया अबेहाय थांगोनथाय? लखिमपुराव थांगोन इयो। स' जों फैनानै मोजां मोनबाय। आब'मोन दङ ओरै जिरायदों गासिबो ज'नो। स' बेनोसै आरोना। दा जोंनि ओंखामबो जाखांबायमोन नालाय, ओमफ्राय आं नोंसिनो डेक'रेसनफोरखौ माबायदि डेक'रेट खालामदों हाबानि हलखौ आं नोंसिनो शेयार खालामनो लुगैनानै देखायबाय नै आरो। बिराद मोजां खालामदोंलै, बरियानो। मानसिफ्राबो बुरजा जादों आरोना, गोबाङानो जादों। बरियामोन डेक'रेट खालामनाया। दा नै जोंनि काजिन्सफोर आरोना, आबैमोननि गामियाव दङ। ओमफ्राय जोंनि काजिन्सफोरखौ एसे देखायनोसै। नैबे जाबाय आनै, आंनि साइसथारनै नायनोबा। ओमफ्राय नैबे जाबाय मादै ना, मादै हिन्जाव गोदाननि ओमफ्राय नैबेथिंबो दङ नै। हाय सिख्लाफ्रा। ओमफ्राय नैबेबो मादै गामि। ओमफ्राय नै मालाय नै दासो लोगो मोनबाय आं, गोबावसैमोन लोगो हमैया। ओमफ्राय हिन्जाव गोदाननि मा जायोमोनलाय? नायबाय थायो आं। हिन्जाव गोदान मा जायोमोनलाय? बिब'सो बावबायमोन आं, बिब'सो आं ब्लगाव होनायमोन नालाय। आं नायबाय थाखायोथ'। मोजां दंना? माया मोनखो जानानै? माबायदि? गोथाव ना गोथाव नङा? मायाबो बिराद गोथावमोन, लाब्रायाबो बिराद गोथावमोन, दालियाबो बिराद गोथावमोन, गोथावजोबमोन। आरो माबायाबो मा होनोमोनलाय? रय। हिन्जाव गोदानखौ उइस खालामहरदो बाहायनो, मोजाङै थांदो होननानै। मोजाङै संसार जाहैदो ना? खालामगासिनो ओरैथिं। ओमफ्राय जाखांबाय जों थांसै। बाय बाय। माने आङो मादै जाया, आनैसो जायो। जाखांबाय, ओमफ्राय दा थांनो ओंखारबाय, मोनाबायबो नालाय। ओमफ्राय जोंनि भिडिअखौ आं बारा गोलाव खालामबाय थायासै, ओरैनो शर्ट, ओरैनो मेम'रिस थानायनि। उनावहाय नायनो लुबैगोन ना बयबो, ओंखायनो आं बे भिडिअखौ खालामबाय आरोना।
ओमफ्राय आं मादैखौ थांनायनि सिगां मोजाङै थांनायनि सिगां मादैखौ आं उइश खालामनो सानो आं गोसोजों कि मादै मोजाङै थायै हेपि मेरिड लाइफ मोजाङै खुसि खुसि थाहैदो आदैयाबो जुदि आंनि बे ब्लगखौ नायोबा आदैया मादैखौ मोजाङै दोन खुसि आलो गोजोन संसार जाथों सानैबो गड ब्लेस इउ बोथ ओमफ्राय बेनोसै आरोना ओमफ्राय गोबावजों बिदि गावसिनि काजिन्सफोरखौ लोगो मोनोबा मोजां मोनो थांलाय फैलाया खम थेवब्लाबो गोबावजों बिदि लोगो मोनबा बडिया मोजां मोनो गोसोखौ स' बेनो आरोना दिनै भिडिअखौ नोंथांमोना नायदोंबा मोजां मोनदोंबा कमेन्ट खालाम शेयार खालाम लाइक खालाम स' थेंक इउ बाय बाय